Bazaराव फैदो मा जादो बिरियानि बिरियानि जागासिनो जेरै फाख्रिखौ जायो जेरै मोननै हे oh biar dong bersih dong derang naik pirang naik dah biryani yo bedok ma bedok Kokrajhar दै नांगोन दै hello conference naik video oh mau naik berapa nomor? Juga susah. Ada pun kena mau disijak. Apa betul? Serah. Ini gaya, tadi kan ini di sini dah bisa. Iya kan, cuma kau sen pasti mungkin. Oh bilu. Hello. Hei. Baza. Bagi lebih semua. Wah, 120 টাকা কেজি। Không phải nước vùng thì Bison mana ada kok? Dang dong berdotomani Basuti annual conference. Absolutely. Get. मानगोनां रायजो साफ्रोमनिसिम गले खावलायनाय जादों एक्जिबिशननि मेन गेटआवहाय एक्जिबिशन जोगोनार खान्थाल मुदुफुल लाव जोगोनार मैगं बारि खिनिया we find smaller one in the river bank or in the water body.
ओमफ्राय खानाय लावनायनि नामा खानाय गगानायनि अ खानाय गगानायनि सेम्पु ओमफ्राय थाव गान्दाया गान्दा ए गान्दाखौ नों नायनानै सोलोंनाय गायनो नांगौ थायोब्ला नै ओइ हालेंआव बेसेब्रा 100 ओइ नाथुरा बेसेब्रा 100 नखर आन्दायले मानसिफोरा बाथाबो गोसासै जोंना बोरै बिबार दखना गला जोबथिसार बेयाव रोजा रोजा सुबुं जोजोनाय जानो मेन पेन्डेल गेट Janage get barane sigo habne बराबर जापात में कॉन्फ्रेंस में आए Đang thả vai phía sau.